दिनै फरेस्टार ग्रेड 1 नि साख्रि होदोंमोन केरेंरा गावनि फिसाजोखौसो 1 नाम्बार होदों इन्टारभिउआवबो जिरायाखैनो दिनै प्रमाण जाबाय जायनि थाखाय बिथांमोननि साख्रि होनायनि सायाव दिनै बेथन होनांगौना होनाङा बेनि जोङो इनकुइरिसो खालामगासिनो दङ प्रमद बर' बादि 5 बोसोर सरखार खालामनानै दिनै माने बिथांमोना दिनै खुनु परिखानि रिजाल्ट होनो हायाखै दिनैहाय सेक्रेटारि बिसिडिसिनि होदोंमोन दिनै बेथन गैया मा गैया खालामना गालांबाय फरेस्टआवबो दिनै फरेस्टार ग्रेड 1 नि साख्रि होदोंमोन केरेंरा गावनि फिसाजोखौसो 1 नाम्बार होदों इन्टारभिउआवबो जिरायाखैनो दिनै प्रमाण जाबाय जायनि थाखाय बिथांमोननि साख्रि होनायनि सायाव दिनै बेथन होनांगौना होनाङा बेनि जोङो इनकुइरिसो खालामगासिनो दङ दा बिदि बिराद इलिगेल दिनै प्रमद बर' सरखाराव जालांदों पेरेंगानि दिनाव जालांदों दा बेबादिखौ जों लाय होआ जों मोनफानिफ्राय मोनफा नायगासिनो दङ साख्रिया जेनुइनबा जोङो बेथन होनायनि बेबस्थाखौ खालामो बे दा ओंखायनो गोबां खामानि जागासिनो दं साख्रि बाख्रि दिनै मोनजोबगोन बयबो फारि फारि खेबसेनो नङा दिनै रिटायार्ड जागासिनो जोबलांगासिनो नङा होमबा रिटायार्ड जादों भेकेन्ट पस्ट जादों सोरबाया थैदों भेकेन्ट जादों दा बेबादिनो गोबां पस्ट भेकेन्ट ओंखारगोन दिनै फरेस्टआव एडभार्टाइज होबाय दिनै मास्टारफोरनि एलपि इउपि बिनि टेटनि भेरिफिकेसना जाखांजोब्बाय केन्डिडेटफोरना दा जों एपइन्टमेन्ट होबा होनो हाबाय नायथ'दों आरो जोङो इलेक्सननि सिगां होनो हायो खोमा दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि बादै एडुकेसन डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो माबा ससियेल वेलफेयार हेल्थ डिपार्टमेन्ट दिनै गोबांथा डिपार्टमेन्टआव बिराद माने पस्ट खालिफोर दं बेखौ जों मोनसेनि उनाव मोनसे होलांबाय थागोन आरो मालाय गसाइगाव टु अदालगुरि बे जोंना डिसपुट सल' जाथाया जागासिनो दङ जोङो 5टा गेरेन्टि जायखौ बिटिसि इलेक्सनाव बुंबोदों सरकार दाबा होगोन होननानै दिनै जोङो मैयानिफ्राय स्टार्ट खालामना रानगासिनो दङ दिनै 10टा समस्तियाव दिनै बे राननाय हाबाफारिया जागासिनो दङ दा बेबादिनो जोङो रायजोफोरनि जे आसा आकांक्षा बेखौ जों मोनसेनिफ्राय पुरन खालामलांगोन खालि मोनबा गेरेन्टिल' बाथ्रा गैया आरो गोबां गेरेन्टि जों पास खालामदेरगोन जायखौ लायोब्ला जोंनि रायजो राजा लाब जागोन जोंनि सेंग्रा सिख्ला लाब जागोन दा बेबादि खामानिखौ जों मावबाय थागोन।